इसिङाव लाइटबो मोनसे नांगौमोन। लाइननि कानेक्सनफोरा माबायदिथाय आंबो जेबो मोनथियाबो। गामियाव सोरबा दंना गैयाथाय लाइनमेनफोर? फैसाफोरखौबा माबायदि लागोन लाइट फाहामनो होब्ला? खोमसि खोमला जासै। केन्डेलफोर बायब्लाबो केरासिन थावआवबो समानानो फैसा थांसै माथो। लाइटनि कानेक्सनखौ मोनसे लागायना लानाया हामगोन नामा? लाइन थाब्ला राजानाबो फरायनो मोजां जागोन। अख्रांनाव सोंगोन र' आं माबायदि बिनि लाइननि माबाफोरा। एसे फैसा थांब्लाबो बानायना लानांसिगोन। आब'! मा? लाबोबाय केकआ? गैया केकआ। मा जादों मिन्थिबाय आब'? बै लामायाव सासे मानसिया फैना आंखौ जाम्बा, जेबो रोङा बोराय, दासो स्कुलाव थाङो होनना बुंदों आंखौ। जाम्बा बुंदों। जाम्बा बुंदों? सोर? मोनथिया आं सोरबा। लुदुमरा दुस्रा उदैया गिदिरां, खावखाबो दारि दंलायो। आंखौ जाम्बा बुंदों, मिनिदों। आगै सना ओरैनो बुंदों। ओरैनो बुङो बेखौनो गासिबो बुंबाय। मोनासै केकआ? मोनासै। आया मोनासै? रागा जोंदों बे मानसिखौ। जोङा मानो जोंनांगौ बेखौलाय, रागा सिनायफैयो मानसिखौलाय। ओमफ्राय गाबोन होनबा स्कुलाव थांबा राजा केकखौथ' मोनासैबा मालफुवा बानायना दोनलांगोन आं फुङाव। जागोन ना मालफुवा बानायबा? बेखौनो लाना थांनो स्कुलाव जानो? जागोन। आं आथिं आखाइ सुना फैनोसै। बिजाबफोरखौ जाबनानै बेगाव सोना दोनखानोसै। गाबोन स्कुलाव थांगोन ना। दानो सोखानोसै? दे सैथां होनबालाय। बावगारबा रायगोन मास्टारा। औ सैथां होनबालाय। पेन्सिल, राबार, स्केल बेफोरखौ लानो बावगारनाङा दे। बेफोरखौबो सोखा। जिमेट्रि बक्सआ बेखौ सोना लाखा बेगाव। आरो कपिफोरा, बहिफोरा, बिजाबाथ' बिजाब, कपिखौबो सोना लाखा। आं मोनथिखागौ, गोसोआव दंखायो। मोजां, गोसोआव दंखायोबा। थांसै थां। गथ'फोराबो माबायदि खोब मिथिगौ बायदि एसे बाथ्राखौनो रागा जोंलायो। बेसिम फैबाय जेला रनिमोननि कल'निसिम थांथारनोसै आं। बेसेबां टेनसन जादों आंसो मिथिगौ। रनिया फन हराखै, मेसेज हराखै। मायबा प्रब्लेमफोरसो जाबाय। आं बारहुंखाखौबो फन खालायदोंमोन। बारहुंखानाथ' नाम्बारानो बिजिल' फैबाय थायो। सोरबा गार्लफ्रेन्डसो लाबाय नामा बिबो? मा थिग लामाफ्राव लोगो मोननो हानाय। रनिखौबाबो बारहुंखाखौबाबो सोरखौबा लोगो मोननोबोथ' हानाय न'। थांथारनोसै आं बिसिनि कल'निसिम। थानो हाथारलां। मानो बेबायदि इगनर खालायदों आंखौ? जोंनाव थांनानै दासो बेसेबां गोदै बाथ्रा बुंदोंमोन रनिया। बावगारजोब्बाय नामा सानसे हरथानाव फैनानै? नागिरनो थांथारगोन आं। लाखिबा लामायावबो दसे नेबाय थागोन आं। नेफ्लाबाय थागोन। जानो हागौ सोरबा लामायाव ओंखारोआनो। मानो बेबायदि खालायदों सेंग्राफोरा? सिगांखालि मायबा खालायो आरो नेक्स्ट खालि मायबा खालायो। गोसोआनो सोलायबाय थायो। रनि, नों आंखौ सेया खालायदोंना? आंनि फनफोरखौ मेसेजफोरखौ नुनानैबो इगनर खालायबाय थादों। न'सिम नागिरनो थांजागोन मिथिखौ। आंनि अननाय मोजां मोननाया फाग्लिसि नोंनि थाखाय। नोंखौ मोननो थाखाय जाबाबो खालायनो हाखायो आङो। आंनि फिसाज्लाया माबोरै थिनहर? दानो थिनहर, जेरैखि जाया दानो थिनहर आंनि फिसाज्ला। माथो जालायखौ? माथो जालायखौसो बुंनो फैदोंना नोङो? रनिया माबोरै थिनहर न'आव? हालालै आं नोंखौबो। आं अबेनिफ्राय रनिखौ मा थिनहरनांगौ? रनिखौ फैयाखै होनना बुंखाबाय माथो आङो। अबाव रनि फैनाय नुखौ नोङो? माथो जानला मोनला बखिहरबाय थायो। अबाव रनि दं बेयावलाय? गैया, माबोरै थिनहर आंनि फिसाज्लाया? बेयाव दं आं मिथिगौ। भगबान, खाफालै खाफाल। सोर बुंनाय मा बुंखौ? अबाव रनि फैदों बेयाव? आरो आं न'आव गैयाथ', आं दखानावसो दङ सगाव। अबाव रनि फैदों? फैयाखैथ', आं न'आवबो सोंहरखांबाय। फोथाया नोंखौ आरो नोंनि न'नि मानसिफोरखौ। नोंनि बिमा, नोंनि हिनजाव, नोंनि फिसाला फिसाजो गासैबो नों बायदि हारामिग्रा, मालायनि सुखु सेखग्रा, मालायखौ फोथायखेबस खालायग्रा। मेगन गोसासो नोंसोरो, मेगन गोसा गोजा नोंसोरो। मालायनि सुखुखौ नायनो हाया नोंसोरो, मेगन गोसा। माबोरै थिनहर आंनि फिसाज्लाया? माबोरै थिनहर? नङाबा खिन्थु खोथाया गाज्रि जाखागोन, मोनथिखा। नों एसे खोथाखौ बुजिनो नाजानाय रितु। गैयाथ' रनिया फैयाखै। रनिया फैबोला आं नोंनो खिथाहरा नामा? खिन्थाया नों आरो नोंनि बिमाया आंनि फिसालानि सायाव गाज्रि नोजोर दङ। नोंसिनि न'आव लाखिनो गोसो दङ नोङो। आंनि फिसालाखौ आंनिफ्राय गोजान खालायनो गोसो दङ नोंसोरो। नोंसो लाखिदों, नोंसोरो थगायबाय दं आंखौ। सोर बुंनाय नोंखौ बुंग्रा मानो? नों माबायदि मिथिगौ जोंनाव फैगौ होननानै? मोनथियाखै? थांदों होननानै बुंना गालांथारदों। बारहुंखानि सिगाङाव थांदों होननानै बुंदोंनो हाबिलाखौ नागिरनो होननानै नोंसोर गामियाव। आरो नोंसोर नंखाय बुंबा जागोन नामा? नों जुदि फोथायनोनो हायाखै, गावनि मेगनजों नायफैया मानो? नों गावनो फैना नायफै। आंहालाय नोंखौलाय नंखाय बुंनो गोनां मा दङ? फिसाला होननानै आं बेखौ जरदबस्ति खाथाबना लाखिनो हायो नामा? फैयै मानसिखौ, थायै मानसिखौ? नोंहा एसेबां टेनसन लानायनि गोनांथि गैया। जेबो खिन्थाया। आरो जुदि गोरोन्थियावबो जुदि रनिया फैफ्लाङो, आं बेखौ थिनहरखागोन।
जों रावबो न'नि मानसिया बिनि सिगाङाव मोजां देखायनानै बिखौ फुस्लायना लाखिनो गोनांनि गोनांथि गैया मोनथिबाय मोनसे बाथ्रा नों मोजाङै खोनासं रनिया आंनि फिसाज्ला जानो हागौ बियो आंखौ सैया नों आंखौ सैया थेवबो बेनो थार बियो आंनि फिसाज्ला जुदि बियो फैनानै आंनि न'आव फैयोबो बियो बिनि खोथा थायोबो बियो बिनि खोथा थाबाबो आंहा बुंनो गोनां जेबो गैया थायाबाबो आंहा बुंनो गोनां जेबो गैया मानोना नोंथ' थानायखौ लुबैखाया थ' बियो थाखायाबो नोंहा माने एसेबां टेनसन लादों फैब्लाथाय आं बेखौ थिनहरखागोन ना मानो बेखौ जबरदस्ति दोननो आं बेयाव आंनि फिसालाया आंनिल'खा नोंसिनि माब्लाबा जानो हाया आरो थाबाय हाबिदा बेथ' गैखायानो बेखौ नागिरना मोनखाया बेखौ टेनसन लायाखै आङो रागा जोंबाबो बेखौ टेनसन लायाखै आं नोंसोरखौसो टेनसन लादों मानोना नोंसोरनि केरेक्टाराव खद दङ नोंसोरखौ फोथायनो हानाया गोब्राबखा हाबिलाथ' हाबिला गोजाननि बाथ्रा बिखौ माब्लाबाबो रनिया मोनखाया बेफोरखौ टेनसन लानाङा नोङो खबरदार खिन्थु दिनैनि समा थाङाखैयानो हर जानो दंबावो माब्लाबा जुदि माबा खारबाय जुदि गोरोन्थियावबो जुदि रनिया जुदि सहैयो माबोरै न'आव फोथायहरबानो जाबाय न'आव थिनहरबानो जाबाय मादि बेन्दोङाव बेंखन जाखौ जोंखोनि न'खरा जेरैबो खुन्दुं बायदि जेथोआनो जोबनो रोंला बे मोनसे जिउआव गान्थियानो जोबनो रोंला सिदा लामाथिं थांनो रोंला नामालै जोंफोरनि जिउआलाय संसारालाय गान्थिजोंल' बुंफबनाय लामा अबा थांदों बिबो हाबिलाखौ नागिरनानै बेयावथ' फैयाखै फैनायमोनब्ला ना फैनानै थांबायसो गामियावबोथ' रावबो सिनायखाया बिखौ ओजोंथ' आइया नेनानै दङआनो थिनियालियाव दहायनिफ्रायनो दंबाय दं होननानै खिन्थाहरदों सासेया जोंफोर गामिसिम फैनायमोनब्लाथ' आइया नुगौमोन बिखौ आइया मेन लामायाव नेनानै दङ फैयाखै बियो गुबुन लामाथिं थांबाय खोमा आं दा सोरखौ मा बुंनो मा खालायनो जेरैबायदि थांबाय थाथोंसै मायबा नङा मायबा मोनसेथ' खालायथारनांगोन जाहाथे रनिया नालाफारायावबो सहैया आरो हाबिलाखौबो लोगो मोना हाबिलाखौथ' लोगो मोनखाया बियो नाथाय आं बेखौसो गिनानै दं नालाफारायाव थांगोन होननानैसो गिनानै दं आं बिफा बिबै गासैखौबो लोगो मोनगोन होननानै जाया बेबायदि मायबा मोनसे खालायथारनांगोन आं मा खालायनो रनिखौ दोनैनो माबायदि न' लाफिननो हानो आङो मा खालायनो हामगोन आइया गैया गामियाव थांदों मानो आइ लैथो जोंफोर गामियाव माबा हाबिलाखौ नागिरनानै सोरबा फैदों नामा सेंग्रा मानसि एसे फुस्थाय सोरबा सेंग्रा नागिरना फैगोन हाबिलाखौ जोंफोरनियाव फैयाखै माथो जोंहानाव गैया फैयाखै रावबो सोर सेंग्रा बाबा हाबिलामोननि न'खरनि नामा सोरबा बेबायदिनो होमब्लालाय जोंफोरनियावलाय मानो फैनो बाबा मालाय बिमामोननाव थांगोन आरो नागिरनानै जोंहानाव फैयाखै रावबो नागिरनानै दे आबैया आबैयालाय माथो दहाय सानजौफुआवनो बै थिनियालियावनो दंमोन गसंनानै सोरखौबा नेना दं होननानै दे दासिमथ' न'आवनो गैया बेयावनो दं नामाथाय नेनानै सोरखौ नेदोंथाय दे जायखिजाया सोरबा जुदि बेबायदि नागिरनानै फैयो आंखौ फन खालामनानै खिन्था दे आरो नोंसाया गामिनिफ्राय फैबाथाय आंखौ फन खालामनो हो माबोरै दे जाजोबखो जोंहानि मानसिफोरालाय मा उल्था फाल्था बाथ्रा बुंगासिनो हाबिलाखौ सोरबा सेंग्रा नागिरफैगोन माबोरै खिन्था आइखौ इमारजेन्सि फन खालामनो हो मा बुंदों बाबाया आं मोजाङै बुजिनानै मोनासै सोर सेंग्राया नागिरनो फैगोन मा इमारजेन्सि जाखो बेयावलाय आरो आबैया मा जामारदों सोर मानसिखौ बे थिनियालियाव थांनानै इमारजेन्सि नेहैबाय दं बियो दासिमबो फैयाखै आबैखौ खबर लानो थांनि र' आं मा खालायबाय दं बे लामायाव सोरथ' एसेबां इम्परटेन्ट मानसि दासिमबो न'आव सफैयाखै आबैया थांनि र' मा नै आबा नोंदांखौ मायबा नङा मायबा मोनसे खालायनानै बे हाबिलामोननि गामिनिफ्राय दिनैनो फिदिंना लाबोथारनांगोन आदाखौ बुंखादोंमोन आं फैनो बेनिफ्राय मा बुंनाय फैया होनना बुंदोंना बियो बेबायदिनो नागिरनि र' होनना बुंदों नै आबा नोंसा आदानि बाथ्राखौबो एसे साननाय सिनायफेरा मुफेरा बियो सिख्ला मानसि नागिरना थांदों सोरदोबा बुला बुसि खालामजाना हरा बियो बे गामियाव ओरैनोबा गामि गफा जायगाफोरा बेसेबा सिरियासखा सिख्ला सासे हाय होननो हायानो बेसेबा बुला बुसि सिख्लाफोरखौ सेंग्राफोरखौ नुबानो खाबथाना हाबा होना होयोनो बेसे मा खोनासोदों आं बे गामि गफाफोराव बेबायदि जासिनो आं बिराद गिनायसो मोनबाय दा होमबालाय माथो खालायनो थांनो नामा आदाखौ नागिरना नङा दिनै थांला दा मोनासिगोन थांनाय जानाय नंला ड्राइभाराबो गैया नै आबा आंनाव मोनसे आइडिया फैदों बै नोंनो जे आङो बै माबानि थाखाय जे हाबिलानि थाखाय हाबिलासनो माबा फटमानि थाखाय दि मबाइल बायनो होदोंमोन गंसे खन्थानि मबाइला आरो बेजों दि सिम लोगोआव मोनफायो होन्दोंमोन जिअ बे दंना सिमा एक्टिभ दंना सिमा एक्टिभ जादों खोमा र' आं मैया नायदोंमोन नंगौ देलाय हरलाय मबाइलखौ हरलाय मा खालायगोन बेजोंलाय खालायगोन दे माबारै लाबो माबा मोनसे खालायगोन आं मा खालायगोन देनाय लायग्रोनाय नै बे गोदान मबाइलनि नाम्बारखौथ' रनिया मोनथिखाया
बेजोंनो फन खालायनांगोन आं फाव जुरिनानै रनिखौ। बेनि अनगायै जेबो राहा गैखाला आंहा। साननैसोनि थाखाय बेखौनो खालायनानै दोनथ'नोसै। जाहाथे बियो हाबिलाखौ नागिरबाबो बे नालाफारा गामियाव थांखाया। हाबिलाखौथ' नागिरना मोनखाया, अबाव नागिरनो बेखौथ' मिन्थिखाया अबाव दोङो। जायखिजाया बे नालाफारा गामियाव थाङाबानो जाबाय। बेबायदिनो खालायनो आं रनिजों दिनै सानसेनि थाखाय हाबिला जानानै रायज्लायनांगोन। नाथाय आं रायज्लायब्लाथ' रनिया आंनि माथोखौ हमनो हागोन। दा आं सोरखौ रायज्लायनो होनो हाबिला जानानै? खाथि खालायावबोथ' सोर सिख्लाखौ लिंदां। दा सोर सिख्लाखौ मोननो आं हाबिला जानानै रायज्लायनो, थगायहरनो रनिखौ? आयौ माथो रनि बिमासो थांफिनसै। आंखौ नुगोनसो अबावबा। मोनबाय र', फैले सासे सिख्ला, बेखौनो रायज्लायनो होनसै आं। माथो जानो 1 मिनिटल'सो रायज्लायनो होगोन आरो बिदिनो रायज्लायनो थाखाय फैसा होगोन आङो। आबार खारसै आं। ओइ रानि, आंखौ लिंदों ना मायो? ओइ नोंखौनो बुंदों आं। आंखौसो लिंदों माथो। ओरै फैलाय। आंखौ लिंदों नामा? औ नोंखौनो। मानो हरखाब आंखौ लिंखो बेलाय? माबाफोर मोनथिबायसो नामा बेलाय? बे सासे हिन्जावजों रायज्लायनो गोसो गैयामोन, आं नुजानो गोसो गैथ'मोन। रानि, आंखौ मदद खालामनो हागोन ना एसे? मदद? औ, आं बिराद प्रब्लेमाव गोग्लैनानै दं नानि। आंखौ एसे मदद खालामना होथारदो। मा हेल्प नांगौ बेनोलाय आंनिफ्राय? औ, माबायदि हेल्प मोनबा मादै मा नांगौ? माबा, नों जास्ट सासे मानसिजों माने फंनैसो बाथ्रा बुंनांगौ आरो ना, एक्टिं खालायनानै। एक्टिं? माने आं बुजियाखै मादै, मा मोनबा? जायखिजाया नों जेबो बुजिलायनाङा। जायखिजाया आं जेरैबायदि बुंदों, जेरैबायदि बुङो बे मानसिजों बेबायदि रायज्लायहर। आं नोंनो बिनि थाखाय फैसा होगोन। जास्ट नों 1 मिनिटल' रायज्लायहर, आं बिनि थाखाय नोंनो 1000 फैसा होगोन। 1000? मा बुंनांगौ मादै? नैबे फनजों रायज्लायहर। नों खालि बुंबानो जाबाय आं हाबिला बुंगासिनो होननानै। हाबिला? बे मुंखौथ' आं दाखालिबो खोनादोंमोन। औ, बेनिफ्राय बुंब्लानो जाबाय रनि, आं नोंखौ फन खालायनो हायाखैमोन बेसेबा प्रब्लेम जानायनि थाखाय होननानै। मा? औ, बेबायदिनो बुंहर। मा खोथा? रनि हाबिला, रनिनि गार्लफ्रेन्ड नामा बियो? बेनिफ्राय बुंबानो जाबाय, नै आङो ओजों एसे प्रब्लेमाव गोलैनायनि थाखाय आं नोंखौ फन खालायनो हायाखैमोन। दा आं थारमाने माबायाव दङ, गुवाहाटियावसो दङ, बे आंनि नाम्बार होनना बुंहर। मा खोथा बेबो? हमस्लाबनो बुजिस्लाबनो हायाखै आं। ओइ, मा सानखौ? खोनादों आं बुंनायखौ? औ दे बुंहर, आं सिगाङाव फोरोंनाय बायदिनो बुंहर। बुं, आं हाबिला, आं एसे प्रब्लेम जानायनि थाखाय नोंखौ फन खालायनो हायाखैमोन। आं गुवाहाटियाव दं रनि, बेबायदि होननानै बुंहर। मा खालायदां? बे हिन्जावाबो बे समावसो आंखौ लोगो मोननांबायना। दाथ' बे आंखौ गोसोआवबो थासिगोन महरखौ। दा बे होननायखौ बुङोब्ला गाज्रिबो मोनना थागोन खोमा। मा प्रब्लेमाव गोग्लैखो आंलाय? दे बुंनो। हर मबाइलखौ।